खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि इउट्युब चेनेल सोरजि दा क्रिएटिभिटीआव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 14 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला भिडिअखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरैयै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दायो बर' गामि गामि जेरावबो जेरैबो खाम जथा सिफुंनि रिंखांनायजों गोमखांदों बर' गामिफोरा। नंगौ, बैसागु बोथोरा बर'फोरनि देरसिन रंजाथाइ फोरबो। बे देरसिन रंजाथाइ फोरबोखौ बर'फोरा खाम जथा सिफुंजों लोगोसे जौसाङाव आथिखालाव बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। थिग बेबायदिनो मैयाबो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा गामिनि रायजो राजाफोरजों जयैनो बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जायो। आसाम पुलिसनि पावार आरो केपासिटिया ड्राग्स जाग्रा रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाया नामा? बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि जइन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारी बिथाङा। दाखालि थांनाय 13 एप्रिल खालि तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावग्रा मनीषा बर' मुंनि सिख्लाखौ सासे देबाशिष कर मुंनि सेंग्राया नंखाय मोजां मोननायनि फाव खालामनानै जिनाहारि खालामना बुथारनाय जादोंमोन। मख'जाथावदि बे जाथायखौ लानानैनो मैया कास्टम बसुमतारी बिथाङा मनीषा बर'नि नखराव थांनानै खौरां लाहैनाय जायो, जेराव बिथाङा आसाम सरकारखौ सोंखारिनायजों लोगोसे दायनिगिरिफोरखौ थाबैनो सिबिआइनि नायबिजिरना दिहुननांगौ होन्नाबो गोख्रों रावजों बुंथिना होबावो। लोगोसे आसाम पुलिसनि पावार आरो केपासिटिया ड्राग्स जाग्रा रेप खालामग्राफोरखौनो हमनो हाला नामा होन्नाबो गोख्रों रावजों बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो। UPPLनि सोद्रोमाफोरा मुसलपुर ब्लक BPFनि मावख'आव दावराव दावसि खालामदों। मिथिनाय बायदिब्ला मैया BPFनि मावथि बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला दाखालि थांनाय 12 एप्रिलाव मुसलपुराव BPFनि आथिंजों हानजा सुरनायनि सानसे सिगांनिफ्रायनो बेबायदि जाथायखौ UPPLनि सोद्रोमाफोरा खालामबोबाय थादोंमोन। लोगोसे मैयाबो माखासे UPPLनि सोद्रोमाफोरा BPF जिरायसालियाव थांनानै गोबां बायदि सियार टेबोलफोरखौ बुफाय बुसि खालामहैदों होनना अजद होदों, जायखौ लानानै थानायाव FIRबो होनाय जाखाबाय होनना बिथांमोना फोरमायथिना होबावदों। लोगोसे FIR होखांनायनि उनावबो आरोबाव बे जाथायखौ खालामबावदों होनना बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिना होबावो। दाखालि थांनाय 1 बैसागनिफ्रायनो बर'नि देरसिन रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागु फालिनाया दाबो जोबनानै थाङाखै। नंगौ, मैयाबो चिरां जिल्लानि रुनिखाथायाव लक्की इन्डास्ट्रिनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय लांदां बैसागु मोसानाय फोरबो फालिनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे रंजालि बैसागु फालिनायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीयाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ गाहामै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। बैसागुनि रंजानाय समावनो अबिनाश कछारी मुंनि सुबुंखौ गोबौ सिखाजों दाननानै गोब्राबथार जोखोर खालामदों। नंगौ, जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जालागुरि बर'पारा गामियाव बैसागुनि रंजाबाय थानाय समावनो जादों। मिथिनाय बायदिब्ला जाथायखौ खालामग्रा दायनिगिरिया सासे बन दाननानै फैबाय थानाय सिखाखौ लानानै अबिनाश कछारीखौ दाननाय जादों। फ्राय 8थासो जायगायाव गोब्राबै दाननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं दानग्रा दायनिगिरिखौ सुसिल बर' मुंनि होननानै सिनायथिनाय जादों, जाय जोबोद जौ फेनाय थासारियाव दंमोन आरो दानखांनायनि उनाव दायनिगिरिया गावखौनो सुसिल बर' बिथाङा सिमला थानायाव गथायना हैनाय जायो। फारसेथिं बेनि सायाव FIR होनायबो जाबाय। नाथाय मा दायनि थाखाय बेबायदि जानो मोनखो बेखौ दासिमबो रोखा जाथ'वाखै होनना मिथिबावनाय जादों। फारसेथिं दानजाग्रा अबिनाश कछारीया गोब्राब थासारियाव गुवाहाटी मेडिकेल हस्पिटेलाव जुजिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जाबावदों। गुवाहाटीयाव सासे सुबुंनि फासि नांनानै थानाय थासारियाव गोथै देहा बोखांनो हानाय जादों। नंगौ, दायो रंजालि बैसागुनि रंजानाय थासारियावनो मैया 16 एप्रिल खालि बेलथलानि सासे सुबुंनि न'नि लांगोनायावनो सासे सुबुंनि फासि नांनानै थानाय थासारियाव बोखांनो हानाया ओनसोल नाङैनो मोनसे सोमोनांथाव लाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुङा त्रिपुरा रायजोनि सुबल देब बोरमा होननानै सिनायथिनाय जादों। फारसेथिं ओनसोलनि सुबुंफोरा
सुबल देब बार्माखौ सोरबा बुथारना बेबायदि आलायना दोनदों होनना सन्देह खालामनाय जादों। नाथाय दायो पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिदों आरो बे जाथायनि सायाव रोखा खालामथ'नाय जायाखै होनना मिथिबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।